Bonsu दैदेननायाव फिन बड'लेण्डनि आनदलन Bodoland! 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 We want Bodoland! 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 We want Bodoland! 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 Bonsu long live! Long live! Long live! Bonsu long live! Long live! Long live! माननो गोनां रायजो राजा नोंथांमोन, माननो गोनां आंनि बिग्रायारि लोगो नोंथांमोन, दिनै जोङो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट डेपुटि कमिशनार बिथांनो जोङो जोंनि बे दिनैनि जि थांखि लादों, जि आलादा रायजो सोमावसारनाय, बे सोमावसारनायनि जि मोनसे मेम'रेन्डाम जोंनि भारत सरकारनि जोंनि प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया नरेन्द्र मदि बिथांनिसिम जि मोनसे आर'जलाइ गथायनाय, बे गथायनाया जों भारतनि प्रेसिडेन्ट बिथांनो जि मोनसे आर'जलाइ गथायदों, बेखौबो जों जोंनि डिसिनि थ्रुयै होनो हाबाय। आरो बेजों लोगोसे जोंनि भारतनि हम मिनिस्टार अमित शाह बिथांनोबो जोंनि क'क्राझार डेपुटि कमिशनारनि थ्रुयै जोंनि बे मेम'रेन्डामखौ जों होनो हाबाय। जोंनि जि मेम'रेन्डाम होदों, बेखौ जोंनि मानगोनां क'क्राझार डेपुटि कमिशनार बिथाङा गोसो खुसियै आजावदों आरो बिथाङा जोंनि जि थांखि आरो जि जोंनि मेम'रेन्डाम, जोंनि जि खुद्रिसारनाय आरो जोंनि जि थांखि, बेखौ भारत सरकारनो हरगोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायदों। बेवहाय जों दिनै जोंनि गेजेराव जोंनि डेलिगेट्स टीमाव बिथाङा दिनै एसुरेन्स हरदों जे जोंनि जि फैबाय थानाय समावहाय जोंनि जि खुद्रिसारनाय हाबाफारि जादों, बेवहाय जेब्लायबो बिथाङा मदद होगोन। आरो बिथाङा बुंदों दि जोंनि थागिबिफोरनि जि मोन्थाय, जोंनि जि मोनसे आलादा रायजो मोननांगौ, बे आलादा रायजो मोननांगौ जितु भारतनि संबिधाननि जि प्रभिजन दं, बे प्रभिजनखौ बिथाङा जेब्लायबो मानिनानै जोंखौ फैबाय थानाय समफ्रावहाय जेब्लायबो सापर्ट आरो थुलुंगा होगोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंहरदों। बिथांखौ जों साबायखर बावदों। साबायखर बावखांनायनि उनाव जों बिदाय लानानै फैदों। दिनै जोंनि जि थांखिमोन, जोंनि जि मोनसे मिजिंमोन, दिनै जि मोनसे ब्रैथि खलब फोर्थ फेज अफ बड'लेण्ड मुभमेन्टनि जि थांखि लानानै जोंनि बे क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि जि फैलाव फोथाराव जोङो दिनै नोंथांमोनखौ जि गासैबो ज' जानानै जोंनि बिग्रायारि लोगो बिथांमोनजों आरो नोंथांमोनजों जि ज' जानानै जों दिनै थांखि लादों, बे थांखिया दिनैनि गेजेराव दिनै साक्सेसफुल जाबाय, जों देरहासारबाय। आरो बिदिनो फैबाय थानाय समावबो आं दिनै बंसुनि आफादगिरि जानानै आं बेखौनो खावलायनो लुबैदों दि फैनाय थानाय समावबो जे जोंनि हारिनि थांनाय थैनाय, जोंनि हारिनि रैखाथिनि थाखाय, आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय जों जि थांखि लानानै भारत सरकारजों जों दावहा नांगोन, बे दावहायाव नोंथांमोना गोसो गोरबोजों दिनै फैबाय सापर्ट होनानै जों जयैनो आवगायलांनांगोन। आरो फैबाय थानाय समफ्रावहाय जिहेतु जोंहा मोनसे थांखि लादों, जे दिनै क'क्राझारावहाय दिनै जों मोनसे आर'जलाइजों भारत सरकारनि सिगाङाव बुंहरबाय दि जोंनि जे बर'फोरनि थांनानै थानाय, जि बर'फोरनि मोनसे आसा आरो मिजिं दिनै जाफुंसारनो हायाखै, गोबाव बोसोर जों नेबोबाय। दिनै जि मोनसे फिसा फिसा काउन्सिल होदों, बे काउन्सिला मालाबाबो जोंनि हारिनि थैनाय थांनायनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायाखै। बेनि थाखायनो जों मोनसे भारत सरकारनो जि आर'जलाइ हरबाय, बे आर'जलाइखौ जोङो फिन मोनगोन, मेसेज मोनगोन। बेनि गेजेराव बिथांमोना जोंखौ खोनासङाब्ला जों फिन खेबसे दिल्लीयाव थांनानै होख्रावहैगोन, जों सम आरो बोथोर लानानै। दिनै बेनि थाखायनो जोङो जेब्लायबो सांग्रां जाबाय आरो जों जि थांखि लाबाय, दिनै आगानसे जों आवगायबाय, हाजार आगाना जों जयैनो आवगायलांनांगोन। आरो जोंनि जि थांखि, बे थांखिखौ जों मोगथां महर होनो थाखाय जेब्लायबो नाजागोन। आरो बर' जाथिनि दिनै गोजोन आरो थासारिनि थाखाय, जौगानायनि थाखाय, राव हारिमु रैखाथिनि थाखाय, बर' हारिनि सिनायथिनि थाखाय, आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय बंसुआ, बर' माहारियारि फरायसा आफादा जेब्लायबो खामानि मावलांगोन। दिनै आं बेखौ बुंनानै नोंथांमोननिसिम फिन खेबसे जोंनि दिनैनि जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ दिनै जोङो जयैनो जोङो दिनै गाजा गोमजायै मेहेरगोनां खालामनो हाबाय। आरो बे मेहेरगोनां खालामफैनायनि थाखाय दिनै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आरो आंनि बिग्रायारि लोगो नोंथांमोनखौ दिनै बंसुनि आफादगिरि जानानै आं रोजा रोजा साबायखर बावबाय। आरो फैबाय थानाय समावबो जोङो दिनै नोंथांमोनखौ लानानैनो लैहोर लैहोर
जोंनि हारिनि जोंनि जातिनि थैनाय थांनाय आलादा रायजो सोरजिनायाव ज'यै जोङो स्रिं स्रिङै जोङो आगान सुरलांनो हागोन होननानै आं नोंथांमोननिसिम मिजिंथिबाय आरो दिनैनि बे मोनसे गाजा गोमजा मोनसे जि जों प्रग्राम खालामबाय जों साक्सेसफुल जाबाय बेखौ दिनै बे प्रग्रामखौ दिनै जोङो बेयावनो फोजोबनाय जाबाय आरो जोङो दिनै बे प्रग्राम जोबनायनि उनावनो जोङो दाब दाब जायगानिफ्राय फैनाय नोंथांमोना मोजाङै मोजां जाहाथे सौहैयो आरो दिनै रायजो राजानो नोंथांमोना दिनै मेसेज होनो हायो दि फैबाय थानाय समाव जि बर' हारिनि मोनसे मिजिं जि सिमाङा दिनै बै समनिफ्रायनो फैदोंमोन दिनै जि जिनिसा मोगथां महर होनो मोनाखै जाय सिमाङा दिनै थैनानै थांबायमोन बियो थांफिनबाय होननानै नोंथांमोना मेसेजखौ हैनो हागोन बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ गुरैनो खावलायहरनाय थाबाय आरो फैबाय थानाय समाव ज'यैनो जों दावहाखौ जों लांलांनो हागोन होननानै नोंथांमोननिसिम आरो खेबसे आसा खालामबाय आरो आंनि बिबुंथिखौ आं बेयावनो फोजोबबाय आरो दिनैनि मेहेर गोनां प्रग्रामाबो दिनै बेयावनो जोबनानै थांबाय गोजोन्थों जोबोद गोजोननाय थाबाय दा थांनायनि सिगां जोङो फंनैसो जों स्ल'गान होलायदिनि बयबो गसंनानै ज'यैनो खौसेयै बयबो गोसो गोरबोयै बयखौबो आङो खावलायबाय गसंनानै बयबो जाहाथे बयबो लैहोर बुङो जोङो स्ल'गानखौ होनोसै जोबनायाव बेनिफ्राय जों बिदाय लासिगोन बयबो आरो बेजों आङो खावलायगोन जोंनि फंबाय बिनानावमोनखौ जाहाथे लेथेर फेथेर गावजों गाव थाङालासिनो जे गारिजों फैदोंमोन बावनो गाव गाहामै गाखोनानै जों सहैफिनो गाव जे गारिजों फैदोंमोन बेजों गाखोना थांफिनो जाहाथे लेथेर फेथेर जायालासिनो जाहाथे बे ज'यैनो माबायो गाहायाव फैजोबदो बयबो खनसे बेनारखौ लानानै खनसे जोबनायाव स्ल'गान होनानै जों बिनिफ्राय बिदाय लालायनोसै बयबो लालायनानै We want Bodoland! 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 We want Bodoland! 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 We want Bodoland! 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 We want justice! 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 Our demand, legal demand! Legal demand! Legal demand! Our demand, legal demand! Legal demand! Legal demand! Our demand, legal demand! Legal demand! Legal demand! No Bodoland, no rest! No rest! No rest! No Bodoland, no rest! No rest! No rest! No Bodoland, no rest! No